दिवसब्लाबो ना रंजानाय सानब्लाबो जों भिउखौ लानो लुबैयो। आंबो थिग बेफोरबायदिनो जोंनि नैबे सार इउपिपिएलनि राकेश ब्रह्म मेथाइ खननानै फेसबुक पेजाव 7K लादोंब्ला आंबोथ' 1K खौ लानो लुबैगोन ना। ओंखायनो नैबे मोनसे भिडिअखौ शेयार खालामनानै होयोब्ला मोजां जागोन। मानो होननानै बुङोबा राकेश ब्रह्मआनो जुदि भिउ लानो हाबायबा आंबोलाय मानोथो लानो लुबैया। बयबाबो लुबैखागोन नङा होनबा। खारन दिनैहाय मोनसे जायगायाव थानानै मेथाइ खननायखौ एसे इन्टारेस्टिं मोनदों, मोजांबो मोनदों। हानायमानि शेयार खालाम। आं खारन भिउ लुबैदों नैबे मोनसे भिडिअआवहाय। गुबुनाव आं बारा लुबैया। नैबे मोनसे भिडिअ बिराद भिउबो लुबैदों आरो ओरैबायदि शेयार खालामना होजानोखौ आं लुबैदों। अन्नानै शेयार खालामथारदे खनसेखौ। खारन नैबे राकेश ब्रह्म सारनिखौ जों मेथाइखौ एसे बिराद मोजां मोनो। खारन बियो मेथाइ खनाबा थानो हाया। जिखुनु फोरबो दुर्गा फुजा होन, बैसागु होन, मागो होन, निउ इयार होन, माबा माबि ना XYZ बेफोराव जोङो मेथाइ खननानै माबा मोनसे इन्टारेस्टिं लायाब्ला मजाखौनो मोना। जै मेथाइ खननानै जुदि एसे जों बहाबाफोर लायोना अब्लाना मजायानो बा दा बुंसै वाव आरो वाव। शेयार खालामथार नैबे मोनसे भिडिअखौ दे अन्नानै। आं बिराद भिउ लुबैदों। खारन राकेश ब्रह्म आ जोंनिया लादोंना 7K। आंबो लुबैदों 1K बारा नङा। शेयार खालामथार अन्नानै। आरो बेजोंनो लोगोसे आं बे समाव आंनि मावजि पार्कआव दङ आरो बेनिफ्रायनो आङो फैगौ दिना जिहेतु जोंहा गोदान दिन बोसोराबो गोदान बोसोर फैनो थांगासिनो दं। 1 जानुवारि जानो थांगासिनो दङ। बेखायनो आंनि गोसोनि जि आंनिबो दुंब्रुद जि सम बे समखौ आं दोंसे गानजों आङो फैगौ 2025 मायथाइनि सानखौ आङो वेलकाम खालामनो सानदों। गासिबनिबो मोजां हामलायनायखौ आंबो लुगैदों। सोनाफोर खाथि पिकनिक जाना रायज्लायगौबा मिनिहरनाय। सोनाफोर खाथि पिकनिक जाना रायज्लायगौबा मिनिहरनाय। गोसो दङब्ला बोसोर गोदानाव फोरमायलायनि हेपि निउ इयार। ओइ सोनाफोर हेपि निउ इयार। ओइ सोनाफोर हेपि निउ इयार। सोनाफोर खाथि पिकनिक जाना रायज्लायगौबा मिनिहरनाय। हेपि निउ इयार। ओइ सोनाफोर हेपि निउ इयार। Kokonaru buya haya udulana Arniya haya asam tambulana Kare kopaya bibang tulana Arniya haya asam tambulana Bomen zainganifrai urang parang Musawang, happy new year.